NDFB वेलफेयार एसोसिएशननि आफादगिरि बिथां रुजुग्रा मोसाहारिया बुंदों, जोंखौ पलिटिकेल इनक्लाइन जानानै बिथांमोना हाबसनहैनानै खामानि मावदों होननानै। नाथाय बे नङा। जों सिगांनिफ्रायनो आगोलनिफ्रायनो बुंबोबाय थादों, इउनाइटेड फराम अफ NDFBआ खुनु माबा मोनसे पलिटिकेल हान्जानि सिङाव नङा आरो बबेबा मोनसे पलिटिकेल हान्जाजों दानानै होजानाय आफाद नङा होननानै। दिनै रुजुग्रा बिथाङा गावसोर मा हिसाबै आफाद दादों आरो माबे लामाजों थांदों गावसोरनि लामाखौ गावसोरनो मिथिखायो। गावसोर सोर बेखौबो हमनो हाखायो। जोङो जोंनि खामानियाल' जाथों होननानै दिनै जों सोरनिबा आथिंखौबाबो हमगोन, माबा मोनसे खामानिबाबो जों मावगोन। जेरावहाय केसफोरा ओरैबायदि जानानै थांदों जि NIA केसनि जों मिथिगौ, जों थांबाय थानाय हिसाबै गासैबो न'खरफ्रा सिलिंखार जालांबाय। दाउ अमा मोसौ हा हु जोबलांजोब्बाय। गोबां जोंनि सोद्रोमाफोरनि बिहि फिसा गोदाव सोराव जाजोब्बाय। दिनै बेफोरखौ सोर खबर लादोंमोन? इउनाइटेड फराम दाखांनायनि उनावसो बेफोरखौ खबर लादों। दिनै बेफोरखौ आरो नोङो जानला मोनला बुंबा जानाय नङा। दिनै NIA केसआ बेबायदि लेभेलसिमाव सफैबाय, गासैबो केसखौ NIAखौ सेन्ट्रेलावनिफ्राय आसामाव दिनै रिटार्न लाबोबाय। रिटार्न लाबोनानै दिनै पाब्लिक प्रसिकिउटर दिनै सासे होबाय। दिनै जोंनि NIA केसआव नांनाय न'खरफोरा दिनै थाखा फैसा बाहायनांनाय नंलिया, गासैबो गभर्नमेन्टआनो होजोबसिगोन। नाथाय बिदिसिम मावदों जोङो। दा बेखौ एसोसिएसना मा मिन्थिनो, रुजुग्राया मा मिन्थिनो, जेराव बिथाङा मोनसेबो सावरायनायाव गैया। जेदिनखालि 21 तारिखआव जों CMजों सावरायजों अफिसियेल मिटिं जों जिरायदों, बेखिनि समाव साख्रि बाख्रिखौ इउनाइटेड फरामा बिख'नानै लादों। बेखिनि समावबो जों रुजुग्राखौ नुवाखै, बिथाङा गैया। 23 सेप्तेम्बर एडभकेट जेनेरेल देबजित सयकिया सारखौ जेब्ला जों लोगो लादों, बेखिनि समावबो बिथांमोना गैया। मा रायलायदों मा रायलायाखै बिसोरो जेबो मिन्थिया। 26 सेप्तेम्बराव साख्रि बाख्रिनि थाखाय ADGP सारजों जों स्पेसियेल सावरायदों, बेखिनि समावबो रुजुग्राया जेबो मिन्थिया। नाथाय दिनै मैया दाखालिनि खावब्ला नुजाफैनानै दिनै जानला मोनला बाथ्रा बुंबाथ' जानाय नङाना। बेखौलाय सोर गनायनो? जेबोआनो मिन्थियाब्ला दिनै मानो बाथ्रा बुंलाबायदों? दिनै साख्रि बाख्रिनि थाखाय लेखा बिदों पुलिसनि थाखाय माबानि थाखाय बे बुस्थुखौ जों अलरेडि मावखांजोब्बाय, अलरेडि जों गथायहैखांजोब्बायानो। दिनै आरो गोदानै बिफिननानै जोंनि मानसिफोरखौ गोदाव सोराव खालामोब्ला बे बोरै जागोन? बेखायनो जों सानो जेन जोंनि खामानिफोरखौ बिथांमोना बायदि बायदि बुंनानै जेन हेंथा होआ। माव, नोंसोरबो सोमोन्दो लानानै माव, दैदेनगिरिफोरखौ लानानै माव, बेयाव जोंहा जेबो बुंनांगौ गैया। दा बेखौ जोङो बुंनाय जाबाय जेन नोंथांमोना जोंखौ जेन डिस्टार्ब खालामा, जोंबो नोंथांमोनखौ डिस्टार्ब खालामा। आरो जों खुनु पलिटिकेल माबा मोनसे लाबालाबनि थाखाय जों खामानि मावाखै। बिस्वजित दैमारि बिथांनिसिमबो जों BJPआव हाबगोन बा बहाबा हाबगोन, नोंथाङा जोंनि खामानिखौ मावनानै होनांगौ, बेफोरबायदि बाथ्रा जों खुनु सावरायाखै आरो रायलायाखैबो। दिनै जों माबा मोनसे BPFनि बेनाराव थांनानै आर'नाइबो गानहैयाखै, बा बिथांनि स्टेजाव थांनानै जों आर'नाइ गानहैयाखै। BJPजोंबो थांनानै जों BJPनि माला गानहैयाखै, टफि गानाखै जोङो। दिनै UPPLआव थांनानैबो जोङो माला गानाखै, कंग्रेसआव थांनानैबो जों माला गानाखै। जों इन्डिपेन्डेन्ट मोनसे आफाद, इन्डिपेन्डेन्टलि जों प्रेसार होलांगोन आरो जों होलांबाय थागोन जेब्ला जोंनि खामानिया जाया। दिनै रुजुग्रा बिथाङा गावसो बयबो मिन्थियो, बिथाङा सासे TLCC चेयारमेन, दनसि ब्लकनि प्रेसिडेन्ट UPPLनि। आरो बेयाव बिथांमोना साबैसे जिरायनायमोन? गासैबो बिबानगिरिफोर गोजा। दिनै जोंखौसो उल्थायै जुदि पलिटिकेल इनक्लाइन जानानै खामानि मावदों होनना बुङोब्ला बोरै जानो? बयबो मिन्थिगौ बिथांमोना सोर। बेनिखायनो जों बारा बुंनो गोसो गैला। बेसेबां काउन्टार होलायो एसेबां गाज्रि जालांगोन। आं मोनसेल' खोथा बुंगोन, जेन जोंनि खामानिफ्राव बेबायदि हेंथा दाहो, जेन जोंनि गेजेराव गावजों गाव भुल बुजा-बुजि जालायनानै जेन दावराव दावसिनि लामाखौ जेन लाबोआ, बेखौनो जों बुंबाय। गोजोन्थों।